लोगोफोर फिसाफोरजों दसे जफानाय फावैनो नोंथांमोननो मोनसे खन्थाइ फरायनानै खोन्थानो लुबैदों आरो आं बिराद इन्ट्रेस्ट मोनदों थारमाने एसे इन्ट्रेस्टखा आं दाख्लैनो फरायनानै एसे मिनिनो ओंखारखादोंनो आयौ ओरै खेबनाय ओरै लानाय दे ओरै ला बिदिनो ला आं फरायनो र' फराया जाहैबाय नै थाखो सेनि आरो थाखो से माने ख थाखो फिसाजो उन्दैनि आंनि मुङा मेगन आं गासैखौबो नुयो गन्थङा जादों आंनि मुं मोनामसुनायानो आंनि खामानिनो मोनामसुनायानो गन्थंनि खामानि नंमारगौना लोगोफोर अबाव गेसाव अबाव गोथाव मोदोमनाय अबाव थावि मोदोमनाय बे मोनामसुनाया खामानि आरोखि बिदि मोनामसुनाया ओमफ्राय दंबावो आंनि मुङा सालाय आंनि खामानिया जादों थावनाय लाबथिंनायनि एकदम सालायालाय गोथाव गोथाव नागिरखायोना जेब्लाबो अमा भाजा मा भाजा मोनबा गोथाव गोथाव जागौ आरोखि लोगोफोर नोंथांमोनासो मा मिथिया आंनि साननायखौ आं खिथादों आरो दा सोरबा सोरबा आंनि लोगोफ्रा नायनांगौ मिनिनानै मा जागोन एकदम आंहा अमा बेदर जानायनि एसे काहानि दंहाय लोगोफोर अमा बेदरखौथ' जाखायो ओमफ्राय जानायनिबो एसे काहानि दंदेरखायो ओमफ्राय बिजावजालियाथ' मिनिनानै थैनोसैमोन आंनि अमा बेदर जानायनि काहानिखौ आरोखि अमा बेदर जानायनि गोथावनि काहानिखौ दल' लाब्रा ओमफ्राय सालायनिया थांबाय आं जाबाय खोमा खोनासंनायानो आंनि हाबा नंमारगौना लोगोफोर खोनासंनायानो बे खोमानि हाबा मारा बयबो मिथिखायो थेवब्लाबो आं खन्थाइखौ फरायनो मोजां मोननानै नोंथांमोन एसे फरायना खिथाबाय आरो आं जाबाय बिगुर गुदुं गुदुं गुसु स्लिम गोब्रा मोनदांनायानो आंनि खामानि र' फन थाथ'थों दा हरफिनगोन आं फन थाथ'थों आं नोंथांमोननो मोजां फरायना खिथाफिनसै आरोखि आं दहायो एसे बुजायनाय सिस्टेमै फरायदोंमोन नालाय दा मोजां बुजि आंनि मुङा मेगन आं गासैखौबो नुयो गन्थङा जादों आंनि मुं मोनामसुनायानो आंनि खामानि आंनि मुङा सालाय आंनि खामानिया जादों थावनाय लाबथिंनाय आं जाबाय खोमा खोनासंनायानो आंनि हाबा आं जाबाय बिगुर गुदुं गुसु स्लिम गोब्रा मोनदांनायानो आंनि खामानि खुलुमबाय आरो गोजोन्थों बाय बाय